Hello everyone, welcome to my YouTube channel. दिनै आं दतमानि थुलुंगाफुरि होननाय जायगायाव दङ, जाय जायगायाव जोंनिनो बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ एबा बिथांनि गोथै सह'खौ फबनाय जादोंमोन। बे जायगायाव आं दंफैयो। दायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हासिगोन। Everything changes. Life. हारिनि हारिमुखौ लाखिनांगौनि गोनांथि दङ, बिबान दङ जोंहा बयबो इयुन सिमांनि। गोनांथि दङ, बिबान दङ जोंहा बयबो इयुन सिमांनि। दायो बुंनो थाङोब्ला फादार अफ बड'स होनोब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा थैबाय, नाथाय बिथांनि सानस्रिया गोमालाङाखै। बिथांबादिनो सासे गेदेमा सुबुं जानो नाजा बयबो, आरो हारिखौ गोजौआव दैखोनो नाजा, गावजों लोगोसे बयबो गोजौआव लांफानो नाजा। मालायनि इनाय अनागारि साननायाव गा। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामगोन, शेयार खालामगोन आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामगोन।